गिबियावनो बयखौबो खुलुमबाय आं सिसिलियानार्जारी बुंदों नैबे मेसेज एबा नैबे निउसआ गोबां इम्पर्टेन्ट एबा गोबां आर्जेन्ट आरोना मोनसे नखरनिफ्राय एबा मोनसे फेमिलिनिफ्राय सानै मानसि दिनै गोमानानै दङ ओरैबायदि दुखुनांथाव माने जाय बिथांमोना बेंगलरावहाय फैनो होननानै थांनाय सुनिबार खालिनो फ्राइडे शुक्रबार सुनिबार खालिनो बिथांमोना बाहेरायाव ओंखारबोदों बेनिफ्राय बिथांमोनखौ लाबोग्रा सासे एजेन्ट दङ महेश आली होननाय बे महेश आली होननाया नैबे ब्रादार सानैखौहाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि हwबाइब्ला होननाय गामिनिफ्राय सानै ब्रादारा भगबान बर' आरो कुशाल बर' होननाय सानै ब्रादारखौ महेश आली होननाया बिथाङा खामानि होगोन होननानै गावनि पकेटनि फैसा गारनानै दिनै लांगोन होननानै लाबोदोंमोन जाहैदों दिनैसिमहालागै सुनिबार देवबार सप्तासे जालांबाय बिथांमोननि मबाइलाव सुइच दं दा नोंथांमोना फारियै खोनासंनानै ला बिथांमोननि नखरनिफ्राय माबोरै जानायमोन जाथाया आरो बिथांमोना बबे जायगानि क्लियारलि नोंथांमोना नायनानै ला खोनासंनानै ला। खुलुमबाय आंनि मुङा अन्सुलि बसुमतारी आं खैरिगुरि थाराबारिनि डिस्ट्रिक्ट उदालगुरि पिअ मासगुदि पिन नम्बर 784509 आंनि दायो बिगुमै सासे बिबोनां सासे गोमानानै दङ बे गोमानायानो जाहैबाय सासे बे गोमाजानायनि गामिनि मुङा जाहैबाय हwबाइब्ला महनपुर एरियानि हwबाइब्ला होनो बिसिनि भिलेजआ बिनिफ्राय बे सासेया आंनि बिगुमै जायो आरो सासेया जाहैबाय बिबोनां जायो बेनिफ्राय बिसोर सानैबो गोमानानै दङ दायो गोमानायनि मेन जाहोना जाहैबाय सासे माने बे हwबाइब्लानि खाथिनिनो सासे बांगाल दङ सासे बे बांगालाबो बिसोर गामिजों नांजाबनाय बिसोरनि लोगो बायदिनो थांलाय फैलाय सलाबिला खालामनाय बिसोर मिथिलायो बेनिफ्राय बेयावहाय माने बे बेंगालराव थांगोन होननानै बिसोरो रायलायबाय खोमा ओमफ्राय बे रायलायनायावहाय बे माबाया जोंहा गुमैयाबो आरो बैनायाबो थांगोन होननानै बुंदों बे थांगोन होनना बुंनायावबो जोंहा नाथाय फैसा थाइसे गैया जों माबोरै थांगोन होनना बुंनायाव महेश आली बे महेश आलीया माने आं लांगोन आंनो दोनहैजोबगोन आंनि खामानियावनो हाबनांगोन ओमफ्राय आं थाखा फैसाखौ आंनो होजोबगोन थांनाय जानाय लोंनाय गासैखौबो आंनो होगोन होननानै गावनो गाइड लाबाय लानानै ओमफ्राय बिसोरो बिस्थिबारखालि थांनो गोनांमोन बिस्थिबारखालि ओमफ्राय सम थोयैनि थाखाय शुक्रबारखालिबो जायासै ओमफ्राय सनिबारखालि बिसोरो थांबाय शुक्रबारनि बेलासियाव थांदों गुवाहाटियाव ओमफ्राय सनिबारखालि फुंनि 6टा बाजियावहाय बिसोरो बेंगालर थांनो आवगायबाय 6टा बाजियाव बिसोरो गुवाहाटिनिफ्राय गाखोबाय कामाख्यानिफ्राय बेनिफ्राय 6टा बाजिनिफ्राय थाङै बिसोरो सुनिबार देवबार समबारसिमाव बिसोरजों फना जगाजग जालायबाय थाबाय न'निफ्रायबो बेनिफ्राय जगाजग जानानै बिसोरो गासैबो थांगासिनो थांनानै ओमफ्राय जेथियानाखि समबार सौहैयो समबारनि मोनानिफ्राय 2टा बाजियाव फन खालामबायनो ओमफ्राय जोङो हावरायाव ओंखारबाय जों थालांबाय जों खिनो ओंखारदों होननानै माने ओंखारदों जाहैदों आरो बे बांगाला बे बुंदों बिसोर कुशालमोनहा ओंखारदों जाहैबाय आरो कन्टेक्ट खालामलायनायाव ओमफ्राय बिसोरो माने कुशालमोनहा ओमफ्राय जोंहा गुमैमोनहा फन खालामबाय जे जोङो हावरायाव ओंखारनानै थालांबाय ओमफ्राय ट्रेना बारग'लांबाय होननानै बुंबाय बिसोरो बे बांगालनि सिगाङाव बुंहरबाय बिदि बुंनायाव ओमफ्राय बिसोरो बुंदों आरो बांगालनि खोथा जोंथ' मा बुजिनो हाबावनो बिसोरनि खोथाखौ ओमफ्राय दा बिसोरो थांनायाव ओमफ्राय जोंथ' दा थालांबाय माबाय होनना बुंदों होमबा नोंसोर बेलेग ट्रेनजों फैदो होनना बुंबायनो ओमफ्राय दे जागोन दे होननानै बेलेग ट्रेनजों थांबाय होननानै माने बिसोरो डिक्लेयार होबाय आरो बे गुमैमोनहा दा थांबाय होननानै बुंबाय ओमफ्राय थांबाय नालाय थांबाय ओमफ्राय दसेनि उनावहाय बेंगालर जोंबो मोनफैबाय माबाय होननानै बुंबाय ओमफ्राय मोनहैनानै ओमफ्राय जोंनाव फैसा गैला थाखा गैला ओंखाम जानो मानो होननानै बुंदों जाहैबाय आरो दहायो बे माबाया बांगाला होनबाय आरो आं बे बांगालनि न'खराव थांनानै फैबाय हिन्जाव दंमोन आरो बे लांग्रानि बे महेशनि फंबाय दंमोन बेजों जमा रायलायबाय आरो ओमफ्राय खुद माने बेजोंनो बे महेशजोंनो आं फनाव रायलायबाय दहायो बेनिफ्राय जोंबो होमबाबो बिसास खालामनो हाया जाबाय माबोरै खालामनो हाया होनना बुंबा बियो साब्रै मानसि लांदों गावसिनि मानसि सानै लांदों आरो दा जोंनिफ्राय बर' मानसि सानै लांदों बे साब्रैनि गेजेराव बे गावजों साबा जाबाय लांग्राजों बेनिफ्राय बे सानै मानसिखौ बिसोरो डाइरेक्ट लांनानै कम्पानियाव जइन खालामहैबाय ओमफ्राय जोंनि मानसिया थालांबाय ओमफ्राय बिदिं पत्रआबो आरो बिसोरो
बे माबाजोंसो महेश आलीनावसो दङ जोंनि गुमैमोननि बिदिं पत्रआ बेगफ्रा ओमफ्राय बेगा बोरैहाय बिदिनो आखायाव थाखो बेनिफ्राय मानसिया बोरै थालांखो बेनिफ्राय दा बे खोथाखौ जोङो माने हमनो हायासै बुजिनो हायासै निस्सय बेयाव माबा मोनसे खोथा दङ बा माबा मोनसे बेलेग खालामबाय नामा होननानै जोङो सन्देह खालामदों बै दिनखालिनिफ्रायनो माने फनानो नाङा सुइस अफ जास्राबाय समबारनि हरनि 2टानिफ्रायनो मबाइलानो सुइस अफ जास्राबाय बिसोर सानै मानसिना दिनैसिम गैया ओमफ्राय बिसोरनाव जिबो गांसेबो गैया दायो बे जिया बेगफ्रा बे माबानायाव महेश आलीनाव दंजोबो बिदिङा बिसोरनाव गांसे जि गैया दायो दा बेबायदि समस्या जानानै दङ बेनिखायनो दा जोङो बेवहाय बर'नि उसाव होनो होननानै दा जोङो बे बिनानावनि चेनेलावहाय दा जोङो जगाजग खालामनो होननानै दा एसे खबरखौ खालामदों बा भिडिअ खालामनाय जादों आरो दा मोननैसोल' मेसेज आं खालामो आंनिफ्राय जेब्लाबो आङो बयखौबो बुंगासिनो बेंगलराव फैयोब्ला गोबां हुसियार जा आरो जोंनि मानसिफोरा गुबुनजों मानो इसिग्राब थगायजायो गुबुनजों मानो इसिग्राब थगायजानो इसिग्राब गोरलै हौवा मानसि जानानै ना दिनै हौवाफोर जानानै दिनै आखायाव थाखा फैसा गैया गुबुन लांगोन होननानै बुङोब्लानो गुबुना थाखा फैसा होनानै खामानि होगोन लानानै थांगोन बुङोब्लानो मानो इसिग्राब फोथायो मुस्लिम बायदि मानसिफोरजों बिसोरनि बुंनाय रावखौ मानो इसिग्राब फोथायो फोथायनो नाङा रायजोफोर आंनि बिदा फंबाय बिब' बिनानावमोन बिथांमोननि फंफ्रोमबो रावखौनो फोथायनो नाङा ओरैबायदि मिसलिया ओरैबायदि थगायसुला जायो बिसोरनि मानसिफोरा बिसोरो थगायनायखौ गिया बिसोरो मानसि बुथारनो गिया बिसोरो पाप मावनो गिया बेखायनो बिसोरनि बुंनायनिफ्राय बिसोरनि मदद होगोन होननायनिफ्राय एकदम गोजानाव थानाङा बिसोरो थगायनानै जोंनि मानसिखौ गोबां दाल' नङा सासे नङा सानै नङा बेबायदिनो सासे सानैनिफ्राय लानानै गोबां नस्थ' खालामबोगासिनो बेनिखायनो हुसियार जा बिथांमोनखौ फोथायनो नाङा बिसोरबायदि मानसिखौ फोथायनो नाङा बेखायनो जेब्लाबो बेंगलराव फैनाय साफ्रोमबो हुसियार जानानै था एबा हुसियार जा आं दाखालि बावैबो भिडिअ हगारदोंमोन बेंगलराव फैनो गोनां सोरबाफोर दङब्ला आरो फैनो नागिरनाय दङब्ला हुसियार जा सोरखौबा लाबोनायनि सिगां 100 बार सानगोर सोरखौबा खामानि सोनानै होग्रोनायनि सिगां 100 बार सानगोर गोबां गिलु बालु बेनिखायनो अनजाग्रा लोगोफोर नोंथांमोना जेरावखि थाया मानो नों हायदो दे अके नोंथांमोना जेरावखि थाया मानो हुसियारै था बेंगलराव थानाय सुबुंफोर आरो जिमानखि बेंगलराव फैनो नागिरनाय नोंथांमोना हुसियारै फै इमान न'खरनिफ्राय फोरमायहरनाय मथे जोबोद दुखुनांथाव नोंथांमोना जिमान हायो भिडिअसखौ शेयार खालामनानै हो आरो बिथांमोननि भिडिअसखौ खोनाखाबाय बिथांमोननि बुंनाय राव न'खरनिफ्राय बुंनाय रावखौ नोंथांमोना थारैनो निस्सय खोनाबाय माबायदि जादोंमोन जाथाया नङा होमबा बेखायनो लोगोफोर आं जेब्लाबो बयखौबो एडभाइस होयो मेसेज फिसा फिसा आं होयो नोंथांमोना खोनासंनानै ला जायानो गावनि न'खरखौ सुंथानो थाखाय बेंगलर बायदि जायगायाव तामिलनाडु बायदि जायगायाव एबा गुजरात बायदि जायगायाव हायद्राबाद बायदि जायगायाव गोबां बायदि जायगायाव थांनानै खामानि मावनानै गावनि न'खरखौ सुंथायो जों गैयिलाय जोंहा गोनां नङैलाय थाखा फैसानि प्रब्लेमाव न'खर सुंथानो थाखाय जों आउटआव फैनानै खामानि मावफैयो थ' बे आउटआव फैनानै जों गावनो सेफटि थानानै जों गावनो मोजाङै न'खर सालायनानै गावनि जिउखौ जों गावनो सेभ खालामनानै लायोब्लासो स' बेनिखायनो लोगोफोर आरो रायजो राजाफोर आरो आंनि बिदा फंबाय बिब' बिनानावमोन गोजान जायगायाव फैदों होननानै लोंनाय जानायखौ खम खालाम गोजान जायगायाव फैदों होननानै थाखा फैसा दं होननानै मोनदों होननानै सेलारि मोननाय टाइमाव बिथिं गिदिंनायखौ बन्द' खालाम जिमान हायो नों सेफआव था जिमान हायो नोङो न'खरनि फारसे सान नोंनि न'खरनि बिमा बिफा नोंनि बिदा फंबायफोरा आउटआव थांनायखौ गोबां मिजिं खालामो गोबां सिमां थायो आंनि फिसाया एबा आंनि बिदाया आंनि बिनानाव आंनि फंबाया आउटआव दंहैयो मोजाङै थाथों मोजाङै दङ होननानै सानो आरो गोबां न'खरनि हिन्जावानो जा हौवायानो जा न'खरनि मानसिफ्रा बिमा बिफाया गोबां आसा आरो मिजिं लानानै आंनि फिसाया सानसे फैफिनगोन नेनानै थायो अरायबो जों बे नेना थानायखौ जों जेरै नेना थादों बेबायदिनो जों नुजाहैनो नांगौ न'खरनि गासैबो नोंनि बिदा फंबाय नोंनि बिमा बिफा नेनानै थायो जों सानसे नुजाहैगोन बेखायनो जों गावनो सेफटि था आं मा बुंबावनो बारे बे बाथ्राखौनो आङो बुङो गावनो सेफटि था जेब्लाबो
गुरै जानानै इसोराव बरसा खालामनानै इसोरनाव गथायनानै गासै थांखिखौ ना जों सेफटियै था लोगोफोर आं भिडिअसखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आंहा बुंनांगौ जेबो रावानो गैला सानफ्रामबो मानसि गोमानाय सानफ्रामबो जोंनि बर' मानसिफ्रा खहा जानाय आं बेखौल' नुनो मोनसै गोसोआ गोरबोआ गोबां दुखु मोनो स' लोगोफोर भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय मा रावजों फोरमायबावगोन आंहा जेबो रावानो गैला लोगोफोर नेक्स्ट भिडिअफोराव थाबैनो लोगो मोनफिनगोनखौ आं आसा खालामो थेंक इउ